इसोर दंब्लाबो आंखौ मा खालामनो आंथ' रावनिबो उन्दै नङा इसोरखौ आंनो नाङा जागोन आं लोंगोन आं गोसोबादि मावगोन दांगोन साननाय बादि आंखौ रावबो जेबो दाबुं आंथ' रावनिबो उन्दै नङा इसोरखौ आंनो नाङा इसोरखौ आंनो नाङा आयौ है सोरलै नोंलाय फंबाय बोथोरा जोबोद गाज्रिलै बेनि अनगायैबो जिउआथ' नोंनि नङा बे इसोरा होनायसो बेयो इसोरनि मन्दिर होननानैबो बाइबेला बुंदोंलै फंबाय हाब जाम्बा मा नङा बेलाय नों बेबादि गाज्रि मावनाय दांनाय गाज्रि साननाय हनायखौ आरो गोसो बादि थाबायनायखौ नागारदो नङाब्ला नों आद्रि जागोन मा आद्रिलै बेलाय सिरि मोनदोलै फंबाय सिरि मोनदो गथ'यै आरो मोजाङै साननानै नायदो जिसुनियाव फैफिनदो फंबाय है मा सिरि मोननो फुङावनो 5टानिफ्राय सिखारनानै थाबायगासिनो दङ आं जायालै जाया आं बेफोरखौ बुजि मोना हनै आं लोगोफोरा नेगासिनो दङ थांसै आं हे इसोर बिसोरनि दायफोरखौ निमाहा होदो आरो बिसोरनि जिउफोरखौ रैखा खालामदो